खुलुमबाय आंनि मुङा थरिना खनजुति बसुमतारी आंनि फारि नङा 24 आंनि आयदायाव गोलैदों सिजौ बरायनाय बाथौ धोरोमनि गुबै नेरसोनानो जादों सिजौ बिफां गोदो गोदायनिफ्रायनो जोङो बाथौ धोरोमाव सिजौ बिफांखौ गायनानै इसोरनि गुन होननानै फालिबोदों एबा सिबिबोदों आरो जोङो मोनसे सिजौ गायनो थाखाय जोङो मोनसे नखराव एबा सिथ्लायाव सा सानजा खनायावहाय दुलुरै बिथा खोनानै लाग्रोनाय जायो बे बिथायाव जोङो 18 जरा खुन्थि गायनानै आरो जराबा मोनबा बान्दो हेबनानै जोङो होना लाग्रोनाय जायो आरो लानानै जोङो बे थानखौ लिरस्रां खालामनानै जोङो मेरावहाय गोथार बिबारनि माला होयो होनायनि उनाव जोङो देउरि देउसि आरो लोगोसे बरायगिरि एबा रुजुगिरिखौ लानानै गामिनि रायजो राजा आरो खेराइ हानजाखौ लोगोसे जोङो बै थानावहाय खुलुमहोग्रोनानैसो जोङो सिजौखौ बरायनो एबा लायनो थांनाय जायो आरो जों जाय सिजौ दालायखौ लाबोगोन एबा बरायगोन बै सिजौनि गुदियाव जोङो थानखौ स्रां खालामना लाग्रोयो फार्स्टआव लानायनि उनावसो जोङो दै खुंग्रि सारनानै लाइजुलाइ गांसे बनानै गय फाथै जरासे होनानै आलारि बाथि फोजोंनानै धुप धुना सावनानै लानानै जोङो देउरिया खुलुमना लाग्रोनायनि उनाव जों जाय दालायखौ दानगोन बे दालायाव जोङो आवा खुन्दुंजों खेबबा मेरायनानै गोथार गुफुर सिजों हमगोन हमनायनि उनाव जोङो गोथार सेखा गंसे लानानै देउरिया ओं हिं क्लिं फोदसे बे मोन्थोरखौ गोसोआव रायफोदनानै लानानै हां खंसेयावनो दानस्लिंनानै लाबोयो जाय लाबोखांनायनि उनाव जाय गुदिया थाबैगोन बे गुदियाव जोङो हा एसे फोननानै गारबोयो जाहाथे बिनि आथाया ओंखारा लाबोखांनायनि उनाव जोङो सिजौखौ सानजा मोखां खालामनानै खिरखायाव दोननाय जायो दोननायनि उनाव जोङो बरायगिरि एबा रुजुगिरिखौ बै थानावहाय जोङो खुलुमहोग्रोनायनि उनावसो जोङो देउरिया बरायगिरिया जाय जानांगौ आवा गथ' नङाबा सानै हाबा जायै सिख्ला बिसोर सानैखौ जि गुफुर गाननानै गोथारै जोङो खुलुमहोनायनि उनाव जोङो होनायनि उनावहाय जोङो बिसोरखौ सानजा मोखां खालामनानै देउरिया बिनि खर'आवहाय सिजौखौ सानजा मोखां खालामनानै दिखांना होयो दिखांनायनि उनावहाय जोङो जाय बरायगिरि बे बरायगिरिनि आखायाव गोथार सान्द्रि गंसे होनानै गोथार लाइजुलाइ गय जरा फाथै जरा होनानै आलारि बाथि गंबा सावनानै प्रसाद मुथा बायदि धुप धुना सावनानै लायो आरो बिनि उनाव जोङो गोथार फाथै जरासे लानानै जोङो सिजौखौ गोथार बारजों बरायै लाबोयो आरो लामा थ्रोनो देउरिया दै गोथारखौ सारै फैयो आरो लोगोसेनो खेराइ हानजाया खाम सिफुं जथा सेरजा गंगोनाजों दामना देनायजों मोसाग्लां आरो सिजौ बरायनाय आर'जखौ खनै जै होयै न'सिम बरायनानै लाबोयो आरो जाय बिथा जोङो सिजौ गायगोन बे बिथायाव सफैनानै जोङो रुजुगिरि एबा बरायगिरिया सानजा फारसे जानानै आगदानिफ्राय आगसिजाय खेबबा फिदिंनानै जोङो बिसोर सानैखौ सिजौखौ हायाव दोननानै बिसोर सानैखौ खुलुमहोयो खुलुमहोनायनि उनाव जोङो जाय सिजौ लाबोनाय बिसोरनि न'खर एबा दैदेनगिरि बेखौ लेंहरनानै जोङो बै बिथायाव जाय सिजौ गायगोन जोङो गुरुं बनायनाय बे गुरुङाव जोङो गोथार लाइजुलाइ गंसे लानानै फाथै गय जरासे होनानै बिबार बारनै होनानै फैसा थाइसे होनानै आरो माइरं गरबा होनानै अन्थाइ गरसे होनानै जोङो बेखौ आवा खुन्दुंजों मेरायनानै थफ्ला खालामनानै जोङो गुरुङाव सोना हरनायनि उनाव जोङो जाय बिगोमा बियो आखाइयाव मुथासे हा लानानै सिङावहाय सोना हरनायनि उनाव जोङो सिजौखौ गायो बेबायदिनो जोङो सिजौखौ
बरायो एबा गायो बावनायजों थिनायजों जोङो लोगोसे आरज मेथाइ खननानै जोङो सिजौखौ हांख्रायो एबा बरायनानै लाबोयो जोङो बेबायदिनो जोङो सिजौ बरायनायखौ फालिलाङो आरो सिबिलाङो बेबायदिनो जोङो सिजौ बरायनाय खान्थिखौ फालिलांगासिनो थागोन एसेनोसै आंनि बुंनाया